हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन। दुखुनि बाथ्रा, गौतम बर'आ मैया जिउ गोमालांबाय। नाथाय माबोरै गोमालांखो, मा जाथाय जादोंमोन, बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। बिदिबा जागायनोसै। नोंथांमोना ससियेल मिडिया एबा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बयबो नुखादों एबा मिथिखादों जानांगौ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिलबारि दख'रा एबसुनि आफादगिरि बिथां गौतम बर'आ लामानि हरखाब जाब्रबथायजों जिउ गोमानायखौ मिथिनो मोननाय बादिब्ला, बिथाङा दाबसे जायगायाव HSLC आनजाद होग्रा फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारि खालामहैदोंमोन, जेराव जोबनानै न' फारसे फैबाय थानाय समावनो हरखाब लामानि जाब्रबथायजों जिउ गोमायो। बे जाथाया मैया जादों। बेखौ लानानैनो आंगो न'खरनि सुबुंफ्रा दुखुजों मा फोरमायनो जादों, जोबोद दुखुआव दङ। बिथां गौतम बर'नि हरखाब बेबादि रुंसारि जानायखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायहरदों। बेनि थाखाय बयबो गसाइनि सेराव आर'ज खालामहरदों। बयबो कमेन्ट बक्सआव बिहर बिथां गौतम बर'नि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो।